जानायखौ मारै मोनखो जोंनि हटेल हिमालयाव फैनानै आं मोजां मोनखायो ओंखायनो हिमालयावनो फैखायो आङो आसा खालामो आरो फैगोन होननानै फैफिनगोन स' लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोना जुदि गोदान आंनि बे इउटुब चेनेलाव अननानै आंनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आरो शेयार आरो लाइक खालामनो दाबाव लोगोफोर नोंथांमोनाथ' मिन्थिबाय जानांगौ थाम्बनेलखौ नायनानै जे दिनैनि ब्लगा मानि जागोन होननानै स' येस आं दिनै आब' फुजिखौ लोगो मोन्दों ओमफ्राय बिनि फेमिलि आरो नानि बिबारनि मालाखौ आरो माने बिसोर रेस्टुरेन्टाव फैदोंमोन जानो थाखाय स' नै आंबो ड्रेसावनो दं डिउटियावनो दङ स' येस माने बिसोरजों रायलायबाय आरो एसे रिभिउ लाबाय मारै जादों जानायफ्रा ओमफ्राय एसे सावरायबाय आरो लोगोफोर माबा माबिनो ओमफ्राय नोंथांमोना जुदि मिन्थिनो गोसो अननानै आंनि बे चेनेलखौ नायलांदो स्किप खालामालासिनो ना मा होनो लोगोफोर थ' टाइमखौ लेट खालामलासै लोगोफोर आं थ' येस चलो स' लोगोफोर दायो आङो नोंथांमोननो देखायनोसै नैबे रेस्टुरेन्टावनो स्पुन एन्ड फर्क माल्टि कुजिन रेस्टुरेन्ट बियो हटेल हिमालया सिङाव दङ आरो फार्स्ट फ्ल'राव स' बेयावनो आब' फुजि ओमफ्राय गोमै आरो नै नानि बिबार माला फैदों आरो बेयाव नै जाफैदों स' नै आं दा नानिजों गेलेगासिनो आरो रायलायगासिनो ओमफ्राय नै दा माबानोसै आब' फुजिजों रायलायगोन आरो आं दसे मा मा जाखो माखो बिदिखौ आरो माबा रायलायगोन आरोना लोगोफोर नायलांबाय थादो अननानै दा देलायखा रियेलाव बेखौ सिगां फेसबुकआव इन्सटाग्रामावसो बिबारनि माला इन्सटाग्रामावसो नुबाय थायोमोन फेसबुकआवबो आब' से हाय आब'खौ लोगो मोनबाय सिगांथ' लोगो मोनदोंमोन खेबसे आं बेयाव सिगनेटआव आब' गोसो दंना गैयाथाय औ आं सिगनेटआवसोमोन ना ओमफ्राय आं बेयाव फैबाय ओमफ्राय गोमैखौबो लोगो मोनदों गोमै से हाय आं लोगोफोरखौ मा मावदों आब' दाथ' ओरैनो साहासो लोंनो ओरैनो बङाइगावआव फैदोंमोनथ' लान्च खालामबाय लान्चआ खालामखानाय न'आवनो अके साहा लोंलांसै होननानै हाबदों आरो बिबार मालानोबो सेरेलेक दौथावथाव अके मोजां मोजां लोगो मोननानै मोजां मोनबाय आब' आंबो बिदिनो खिथानानै लानाय बबावबा लोगो मोनबा मावहरना एसे औ बावोथ' आरो ओरैनो जोंनि गामियावबो बिराद फेमास नोङो आंथ' मेघालयनिसो आब' औ मेघालयनिसो आङो शुटआव थांखांबाय दां सुराव थांबाय आं मेघालय खिन्थु शिलं साइडआव नङा जोंना माबायावसो टिकिरखिला वेस्ट गारवेल्स गोलैयो आरो बेथिंसो ओमफ्राय मेघालयआव खेबसे थांदोंमोन ना आं शुटआव बबे साइडआव बेयाव बिराद बर' गामि दं बर' मानसिफोर दङ जायगायाव जोंना बर' दं गार' दं आरो जायगानि नामखौ बिराद बोरैबा नाम ना जायगाफोरा मेघालयआव बेलेग बेलेग ना नामफ्रा जोंना दा बामुनदाङा बिदि आरो नामानो बेलेग नामफोरखौ बेलेग बेलेग मारै मोनो माबायाव मेघालयआव थांनानै जायगाया मोजां ना एफा क्लिन एफा थान्दा माने आलदाखा आरोना जेबो रानस्राव गैया जोंना जेनेबा दाबायदि बोथोराव एसे रानस्राव बोथोर नालाय ओंखायनो ड्राइ जाजोबो आरो जोंना साबसिनथार थेंक इउ आब' नोंनि जोंनि गामिनि बा मेघालयनि बुंनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच बिराद मोजां मोनदों आरो मानसिफ्राबो बिराद मोजां नंगौ थेंक इउ भेरि माच माने आंखौ ओंखाम जाहोहरदों ओमफ्राय मोजां मोनथारदोंमोन आरो गोथावमोन ना मा जाथिमोनथाय बिसोर बर'फ्रानो बर' बिराद गोबां दङ बबेबा मोनसे जायगामोन बे शिलं साइडसो खोमा ना बियो शिलं आंना माबासो ओइजा वेस्ट गारवेल्स गोलैयो आरो बिथिंबो दङ बर' गामि जों 5-6 बिदि माबा गामि आरो बारा गिदिर नङा थेवबो मोजां ना ज' जानानै दङ ज'नो दङ गोलैबाय माबा गोलैबाय खोमा दे आब' थेंक इउ भेरि माच ना आब' ओइजा नुवालै इजालाबो बिबारनि माला दिनै लोगो मोनबाय माथो नोंखौ से हाय क्राइं गाबहोनो नाङा गाबबायलै मानो गाबखो मानसि सिनायसै मा सिनायबाय जानायखौ मारै मोनखो जोंनि हटेल हिमालयाव फैनानै
आं मोजां मोनखायो ओंखायनो हिमालयावनो फैखायो आङो आसा खालामो आरो फैगोन होननानै फैफिनगोन फैफिनगोन ना फैबायानो थायो मयगाव फैबाथाय हाबलांनायानो जाखायो आब'नि थाखाय खोनानानै मोजां मोनबाय आब' थेंक इउ फर इयर फिडबेक भेलुएबल फिडबेक आरो ट्राइ खालामनो जों जेसेबां हायो साबसिन मोजां थेंक इउ भेरि माच आब' थेंक इउ